लामसोखौ खापांनि दाखुकतै बुकुक समनो फाइदि हिनके जों तिनि बाहायनो हाय एलेम्बा कथानि गोबांमा नांखुमा ककथै रक खोनालायनाय तिनि कक बखरक ओंखा जिसु थांगै बाजामानि फाइदि हिनके जों खोनालायनाय साबात सालपायै कायथ सालनि आइ परम मागदालिनि मारियम बाय तै खरकसा मारियम मांखर नायना हिनै थांलायख्या आरो आजमसा बांला करम सावै फायख्या सुब्रानि सुवारि खरकसा जुगनो हानि अंखरै फायख्या हाके आ हालंदाब गिरक रुवै नरै आ साका आचुखा बिनि बसाक जों माबो नखा फिलिक माहाय रि चुमरक फुरमा बखुलहाय आ मोरकनाय रक बननगै बेलाय किरिजाक लाइमा बागै गोलैब्रावै गोथैहाय इंगै थांखा आ सुवारि बोरै रक न हाय हिनै साखा नरक ता किरिदि आं सावै मानो नरक कुरुस कान्ता बुजाकनाय जिसु न नायतुगो ब अरक रैख्या ब सामा हाय न ब मोथांगै तिसा जाखा फायदि नायफायदि अरन बन मखलमानि दलांदि ताबुक दागदि थांगै बिनि सागिरि रक न हाय हिनै सावैदि ब गोथैनि मोथांगै तिसा जाखा ताबुक ब नरकनि सोलाय सिगां गालिलिव थांनाय नरक आरो बन नुगैयानो आनि अककनो मुयतुनारकदि हाखे बरक आ मांखरनि दलांखा बरक किरिजाक लायख्या हायफानो जाय खेनो तंथक लायजाक हाखे बिनि सागिरि रक न सावैना हिनै खासिक लायख्या आचमसा जिसु बरक न नुगजागै नरक हामदि हिनै साखा बरक बिनि थानि फायलायख्या हाखे बिनि याकुं गोबागै खुलुमलायख्या जिसु बरक न हाय हिनै साखा ता किरिदि थांदि आनि दाखुक रक न गालिलिव थांदि हिनै सावैदि हाखे बरक आरो आनो नुगैयानो अचाय अक्रा रकनि थानि मोरकनाय रक साफायमानि बोरै रक थांबाय खेनो मांखर मोरकनाय सेंक्राक रक बाक्सा टाउन थांफिरै अचाय अक्रा रक न बेबाक ओंमानो खुप्रुवै सावैख्या अचाय अक्रा रक अक्रा चाक्रा रक बायमालायै कक चाबलायख्या बरक आ सेंक्राक रक न रां गोबांमा रुवै हाय हिनै साखा नरक आहाय हिनै सादि हर जों मोक्त्रै थांगै तंफुरु बिनि सागिरि रक फायै बिनि मांन खगै तलां फायख्या तुमुं न गवर्नर अकक न खोनाखे जों बन सय रुवानो हाखे नरक वानाना नांलाक मोरकनाय रक रां नावै आ साजाकमा हाय नख्लायख्या ताबुक सुदा जुदाय रकनि बिसिंग अकक न पिजागै तंख जिसु बिनि सागिरि रक बाय नुगजाकमानि सागिरि जिसा रक जिसु थांदि हिनै सामानि गालिलिनि आ हाथायो थांखा बरक बननु खेनो खुलुमलायख्या तामखे बाक्सा बोखा उद्रु मुद्रु ओंजाखा जिसु बरकनि थानि फायै बरकनो हाय हिनै साखा जुगनो हाबाय सोंसानि बेबाक फान आनि यागो याफार जाखा आबनि बागै थांदि सोंसार गोनांगै बेबाक बरकनि थानि थांगै बरकनो आनि सागिरि सिनामदि फा साजला तै फला गोथानि मुंगै बरकनो बाप्तिस्मा रुदि आं नरकनो जत दागिमा हायखे तंना बागै बरकनो फोरोंदि फिया मुयतुनारकदि अमल पायासाक आं नरक बाय मां तंग एलाम्बा गोथानि कक खोनामानि जत खोनाय तंनाय ताकुकतै बुकुक संनो कायतर हामारि कुप्लुं खेरि थुं आमेन।